ओमफ्राय दानि बावैसो अनिल एक्टरनि भाइराला क्लियारिफिकेसन फैबाय आंनि मबाइलावहाय खुलुमबाय सानाफोर आंनि जबानब्लग इउटिउब नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय मजे जे भगवान महर ला सानाफोर दा मुगै ओमफ्राय ब्लग्सखौफ्रा जोबोद नायलांबानो जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आरोना आङो बेनिफ्राय सिगाङावनो बुंखाबाय सोरबाफोर गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांनानैहाय लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय फुरा नायलांदो बेनिफ्राय जुदि मोजां मोनासैबा डिसलाइक मारना होलांफिनबानो जाबाय स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लग्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो फिसालाखौ एग्जामाव हगारखांनानै दुगैस्रां लोबस्रां एसे गोबावनि उनावसो आं दिनैसो फुजा आरोना नै होनानै लाग्रोनोसै अमाव एसे साथि लागायनानै लागोनसै आरो जायगायानो आंहा मोजाङै गैया अब्लाबो खनासे जायगा होननानै आलारि बाथि फोजोंनोबा गोसोखौबो बिराद मोजां मोनो आरोना एकदम समायनायबो मोनसोगारो आङो ओंखायनो फोजोंना लानो हाबाय दिनैबो फ्रेशनो सुस्रांजोबनानै आरोना ओमफ्राय ओरै दङ टें टेने बेहाबो दुगैखांबाय ना ने टेन टेने ओमफ्राय खानाय सिननानै दाना ओइ मा होनो स्पर्टिं बायदि गस्ला गानोबाथाय हौवा बायदिसो नुलायलांबाय आं फिसाखौ बिदिल' गानहोबाय थानांगौ जाबाय फ्रक साथा थाथों खनायाव दोननायखौ माने खिथादोंलाय फैद' दोनखोमादोंसो आं फैद' बाबा लाबोनाय साथा ना फैदो फै सना फै ओमफ्राय मा बुंनो खिफोर अमखौ फुजिखांनानै उदैनि फुजिनायनिबो एसे बेबस्था लानोसै आरोना उदै फुजिग्रा लायनो र' खुगा बुरखायग्रा बिमा फिसा आरोना ओमफ्राय स्कुटिजों थांसै थाबायनानै थांला बिराद ओंखाम उखैदों आं दिनै आरोना दाना खुनुरुखुमनि बेबायदि गाखोनो रोङो आरोना ओमफ्राय बिमाया एसे खेबथाबनानै लानांगौ ओमफ्राय दख'ना गानबा एसे दिगदारसिन जायो नै ओमफ्राय लासै थांनांगौ आरोना ओमफ्राय स्पिड ब्रेकार गैया नालाय ओंखायनो लाङो नङाबा खाफाला दोलाजोबगोन फिसाना दा थांनानै फैग्रोनोसै स्कुटिजों नालाय दसेनो सफैबाय ओमफ्राय नै बिमायाबो माजे समाव गोदैसो जानो लुगैबावो आरोना फिसाखौथ' बाद हो बिदिनोसै आंना जानायावनोसै आरोना बाखि जेरावबो नाङा जानाय जालुनो आंबो मोजां मोनो सम सम गोदै उखैलाबायो हारसिंनो नै गोदो सिख्लायावसो जानो रोङामोन दासो फिसाफोर जानानै बेफोरबायदिखौ जालु जालाखौ एकदम रोंग्रा जाबाय आरोना गोदो सिख्लायाव बारा लेनदेन गैयामोनलै जालु जालानि जाबाबो मटर सानासुर मुरि सानासुर बिदिसोमोन ना जोंना दामि दामि बुस्थु मोनजायामोन 10 थाखानिखौ हारसिं बहा मोनजायोमोन मोनजायामोन थाइनैनि बुट थाइनैनि सानासुर जोंनि मबाइल टचनि जुगजों दानि स्मार्टफनजों बहाय मिलायदोंना बहायबायानो ओरैहाय नै दालि गोदौगासिनो ओमफ्राय नै बियो साराय दागोआ जाहैबाय केरेला एवदोंमोन आरोना इयावनो थाव सेरनानै दालियाव हरनोसै ओरै नै 100 थाखानि लाबोदों आलु होगोन आरो माय फेभरेट एसेबाबो होनो होनबा गोजोननाय मोनो बास बेखौ ओमफ्राय दिनै आहाबो नै गाइखेर लाखिदों 80 थाखानि सेरसे खनसेनो सानथामसो थांबा थांबायसो गथ'फ्रा लोंबा लोंबाय लोङाबा बिमाफोरनाव गब गब गाब गाब थाव सेरबायानो दसे उनाव होनोसै आलु बुटफोरखौहाय हा मैया जाबाय दालि थाइजौ खाजि हा दिनै एसे मोजां जानोसै आरोना बिफायाथ' मैया रोंखाबावदोंसोमोन दाउ रेजेकफोर लाबोनानै जाफैनो हाया बिखा आरिफोर आथिं आरिफोर होननानै बुंबावदोंसोमोन आरोना बेबो बिसिया जाग्राखा नालाय ओंखायनो एकदम गेजेर गेजेर मिरामिस जादों होनबा साना मिरामिस जादों होनबा मोनायाव रेजेकफोर लाबोनानै जाफैथिनो मिनिनानै थैगोन ओमफ्राय लायथारासै आं मैया आरोना फिसालाजोंबो जथाबाय थानाय जाबाय ओमफ्राय दिनै फिसालायानो फरिखा नालाय बिमाया एसे फ्रि जालायबाय नालाय होलांलायबाय आरो पारमिसन मोनखानाय मैयानो समायना महर लाबाय नै हालदै आरि होनानै आराम एवखाबाय आङो दाना आलुखौबो हरनोसै खबानो आलुआसो बांसिन नै आंना ओइ दा आलुखौबा थोलायनाय नङा फिसालायाथ' दालिखौनो जानायसो नंलादां आलु बेदरनि आलु होनबाथ' जेबो नाङा आरोना ओमफ्राय नागिरना मोनलागि दामोन बिमायाबोथ' आलु बिबैखा आंना आलुसो बेनिफ्राय बुटखौ दा दसे उनाव हरनोसै आंना बे प्रसादाव होग्रा बुटआबो थाफैखायो आरोना माने माबा फाजाफ्रावबो बा लाब्राफ्रावबो एफा एफा होनानै जानो मोजां मोनो आं बेदरावथ' मालाबा बेदर नांलाया मोनायाव बे बुटआ थान्दा थाहैबाबो जायो बेखौनो खनै खनै जानो मोजां मोनो आङो जाबाय बेदरजों आलुजोंबो मुजिबायानो ओमफ्राय नै बुटखौबो गारलानासै बुटआ खम जाबावबायसो बेखौबो खनै खनै जानांगौमोन है गाइखेर फुदुंदों फिसाजोआ गाइखेर फुदुंदों होनबाय नालाय काप नागिरगासिनो दङ कापआदि गोजौआवसो दोनदों आयो इसोर बुटआ खम जाबाय टारगेटआ बे बुटआ माने केरेलायाव होनांगौ लागानि बुटसोमोन बेदर लायनाया बारा फिक्स नङामोन नालाय उनावसो गोसोखांब्रबनानै ओमफ्राय बुटखौ दोननाय जादों आरोखि
दे अरजाला दिनै बुट खमैनो जानोसै जागोन ओरैबा ओरै उलुट पुलुटसो खामानिया बिमा बुरैना बेनोसै आरो हेभि खामानि गैयाबा बे ओरैबा लुखुर लाखारजोंनो मेंगुलायो आंहा गाइखेरजों ओंखाम जानो होननाया हनै गाइखेरखौसो गग' लोंगासिनो नायसे मायदि लुस्लायलायनानै लोङो बाब गोलैबाथाय दा ओमफ्राय लोंबावनोसै गुदुंसो दां मा आयै सना आयै दे गाइखेरजों ओंखामखौ जाहोगोन होनना लानोसै आं र' फ्रोम जाबाय नै एसे दै होनानै लानोसै फाजायाथ' बिदिनो गोरानैनो थाहैगोन दालि दंखायो आरो एक्सट्रा फाजा दंखायो फाजा एसे होबावनोसै मोजाङै मुजिनानै मोनथोंसै ओमफ्राय आंनि डेन्जार मसालाखौ एसे गारना होनोसै दा बरिया महर लाबाय आरोना ओमफ्राय मादि एवनो नागिरदोंमोन मायदि जायोथाय एखमबा आं आरो एसे गोजा फ्रामसो एवनो नागिरदोंमोन ओमफ्राय आलुफ्रा एसे अभार जाबायना ओंखायनो महरा इदि लालांबाय आरो दाबो ओरैबादि गोथाव मोदोमबाय होबाय नालाय आंहा आंनि मसालाखौ मोनबाय नालाय आरो माथोबाव मालाया मानि दावराव आंना मानि दावराव मालाया बायदिसिना दावरावबा आंहा बेफोरनिसो हाहाकार आरोना बेबायदिनो बुटखौ खनै जानो मोजां मोनो आं बेदर गैयाबाबो जायो आरो बरिया बिदि बुट थुट गारनानै जासनाफोर बिराद गोथाव मोनो संनानै गुदुं साखिनायनि मजायानो आलदाखा आरोना आरो रानसाव खालामबावबाथ' बिराद गोथावसिन मोनो थावा एसे बांसिन नांगौ आं थावखौ एसे खम होदोंना बेबो गोथाव आं बे मालायफोरनि मुकबां भिडिअफोरखौ नायनानै जा लब जायोब्ला खुदै र' गलायलायो आङो मालाबा मोनायाव बिदि नायफ्लांदोंबाथाय अखानायै जायाबानो गखाला ओमफ्राय बिसिनि बायदि बहा जानो हानो लुंगा लानानै होमब्लाबो एसेबाबो जाफैथारनांगौ जायो आरोना खुदै र' गलायथारोहाय जि गोथाव जायोना चाइनिसफोर आरो किसुमाननि भिडिअफोरावहाय अमा बेदर रोसि दाउ फेन्दा अरखालायनाय ओमफ्राय आंहा बिदिनोबाबो गोजोनो आरोना बिदि अरखालायनो गोसो गैया फिसा दरथाम साखिनायना अभारनो मजा ओमफ्राय दानि बावैसो अनिल एक्टरनि भाइराला क्लियारिफिकेसन फैबाय आंनि मबाइलावहाय बेखौबो खुदै गलायनाय नायदो नों बायदि आं बायदिया सोरबा भाइराल होनबाबो नायनानै बावगोमालायनाय माने बावगोमायाबाबो बोलाबानो बेनो नालाय मबाइलखौनो बोलानो हाला नङा होमबा आंहाथ' दासान्दि फेसबुकखौ रिमुभ खालामनानै दोनदों माने प्रब्लेम जादोंमोन नालाय गैया स' सोरबा आगैमोना सोंहरदों आंनाव फेसबुकआव नोंना मा नामा आब' होननानैहाय ओमफ्राय आंना दा फेसबुकखौ आं बाहायाखै बिराद गोबाव जाबाय फेसबुकनिया गिदिं गिदा इउटुबाव फैखायो माथो बेयाव नुजोबखायो ओमफ्राय दा बेयावबो बोलाबानो अनिल भाइराल एकदम मोखांखौबो दा होयोना आंबो बे थामनेलाव होनाय बायदि ओंखायनो बेखौनो होनाय नायबाय आरोना क्लियारिफिकेसन होसिगोन बियो बावैसोनो दा फैथ'वाखै सनाफोर नोंसिनि मबाइलाव फैगोन आंनि मबाइलाव फैगोन र' बेखौबो जोंहा एकदम गल' नायनोसै बेखौसो नायनानै थानोसै आरोना आजिखालि मोनसे फेशन बायदि जानानै दं नङा होमबा सनाफोर सोरबा गोलति मावबाय दावराव-दावसि जाबाय ससियेल मिडियाआवहाय उनाव क्लियारिफिकेसन होबाय मालाय आरामनो ओमफ्राय मानसिफ्रा मा खालामबाय बावलांबाय भाइरालसो जालांबाय नङा होमबा दालाय जायाखै दाख्लै बावैसो फंबायमोन बिसि फिसाय गाज्रि भाषानि गन्दगलनि भाइराल उनावहाय निमाहा बिलायलायबाय मानसिफ्रा दे मोजां संसार जादों होनलायलायबाय नामफोरखौ लाला आरोना बेनिफ्राय आरो एक्ट्रेस बिसोरबोथ' बिदिनो जालायदों नङा होमबा माथो होनबावनो जेबो नंला बेफोरो ओमफ्राय जों नों आंहा एकदम फिसा नायगिरिफोरा एकदम बेफोरखौनो जि गोसो होनानै आंथ' नेगासिनोसो दङ अनिलनि क्लियारिफिकेसना माला फैयो आरोना सोरबाथ' हिनजावखौबो हमनो हाबाय हिनजावखौबो रियेलाव नुबाय माबायसो होनहरलागासिनो दङ आंहाथ' जेबो बिदि गैया आरो आं बारा नायाखै अनलि खनसेल' खोनासंदों आङो कल रेकर्डखौ आरोना मा अनिलनि कल रेकर्ड आं बारा नायाखैमोन बुस्थुखौहाय माने खनसेल' खोनासंदों आयदौ माथो बोरैबासोलायनानै आरो खोनासङासैबो आरोना आङो बेनोसै दानैसो नायबाय आङो मानसिफोरनि भिडिअ हगारनायफोरखौ आरोना खनसे खोनासंनायानो जाखाबायना आरो माथोबाव मिन्थिखाबायनो मा भाइराल भइस जादों नङा होमबा
ओमफ्राय एकदम आं बेखौनो मोनसे मिनिनो ओंखारो फाग्लानि मोखाङाव मानो एफा दाखौ होनांगौ ओंखायनो आंबो सोलोंनानै होबाय आरोना नोंथांमोना गाज्रि मोननाङा क्लियारिफिकेसनखौ नेनानै थाबाय था होखागोन बिथांमोनहा माबा मोनसे गलति बुंगोन माबा मोनसे गलति जादों होनना बुंगोन नङाबा मा होनो निमाहा होदो होनना बुंगोन जों पाब्लिकआलाय आरो माथो निमाहा होनोसै बिदि बिबाथाय आरोना सनाफोर ओमफ्राय आंहा दहाय फुङावनो बोराया है बे मानसिया सोरमोन बेलाय बे माने बिनि सर्टखौ नायफेराखै जाहैदों सोरमोन बेलाय माथो मा भाइरेल होबाय थादों होननानै नोंहा होलाबायनाङा दे बिदि कल रेकर्डखौ होनखादों ओंखायनो आं कल रेकर्डखौ होआ आरोना आरो कल रेकर्डखौ आं डाउनलडबो खालामखायाखै जेबो खालामखायाखै गैयाबो आंनाव आंहा क्लियारिफिकेसनखौसो नेदों नालाय बेखौसो ओंखायनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना नेदों नालाय नेदों एनिवे सनाफोर बेफोरखौ बाद हो मालाया माने दावराव दावसि क्लियारिफिकेसन भाइरेल आंहा दाउ बयलारजों ओंखाम जानोसो हांखुर जागासिनो दं नै फिसाजोआ उन्दुखाबाय आंना एसेयावनो जानानै लानोसै स' नोंथांमोना आंनो जायफोरा बेखिनि संनाय खावनाय बा मा खालामदों मा मादों बेफोरखौ नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय गाज्रि मोननो नांला जायफोरा फोरमायलांबाय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'हाय थेंक इउ स' माच